प्रसानि आशीर्वादे हानसानि फानबाय बिनियाव सिट आसुफायो एवं अमन समाय दंनाय लुकुरंनि गाना सबसय बुजाय दंनानि ताइ जे सिनि लिमिटेड फंडनि बिसिंति सिनि लुकुरंनो बाहायके लुकुरंनि बाहायके सामु काहाम खायमान मेनलि सिनि एडुकेशन सिनि वार्ड दैयो ताइ सिनि हेल्थनो सिनि फोकस दंनाय एवं बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंति जों जेसां सामु काम खालामनाय जों सामु काम खालामनायनि अमन समाय दंनाय Sir, nong je notification no the khoroksa simse EM chong tai ro buku chong jak no o samay full daman nai मिया no साक्लाय दिखामो BC इलेक्शन परे बिसिबा तो तिप्रामो था हाब नासुखा तै बिसिबाबो बहाय प्लानिंग तंनाय सिनि प्लेनिंग अमनो साकासै मेनलि सिनि हेल्थ एडुकेशन ताइ सिनि दैनि दै समस्या नि दैनि सिं सामखायने एवं जे लिमिटेड फंड मामानि सिं अमनि बिसिं दिनो लुकुरंनि बागै गामिनि बागै हामख्राय सामु फायनायसै अच्छा 120 जे सीट जब लंग तमन जे केसे केरं खाय तमन अब तिताम सानाय अमो जों फार्स्ट इसी मीटिंग अमनि सिद्धांत लानानै बुबाग्राबो अनेकबार मिडियानि बिसिंथि साक्लाय रेखा अमो जों फार्स्ट इसी रिजन কথা তো সবাই বলছে যে